18 अक्ट'बर खालारखालि मरिगाव जिल्लानि बोरसिबान्दा गामियाव बाइक रेलीजों लोगोसे BKWCखौ बराय मेल खुंनाय जायो। बे मेलाव आफादगिरि मासि आजावो बोरसिबान्दा गामिनि आफादगिरि बिथाङा आफादनि थांखिखौ बेखेवो। गाहाय नेहाथारिया बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मथुरा बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि रत्नकान्त बाग्लारि आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं सोद्रोमा फुलमति बर'। माननि आलासि महरै नुजाथिफैयो मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि शंकर बसुमतारी, गाहाय नेहाथारि सपन कुमार बर'। बुंथिगिरि महरै नुजाथिफैयो मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां पुष्पतर महिला, गाहाय नेहाथारि काशिराम बाग्लारि आरो मावथि लोगोफोर। बिथांमोना फोरमायदों दि जोंनि बे BKWCआव मरिगाव जिल्लायाव जेसेबां बर' माहारियारि आफादफोर दं गासिबो खौसेयैनो बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, सोलोंथाइ, थामोनथा जौगाथायनि थाखाय गासिबो बिथिङाव राजखान्थियारि बेन्दोंजों खामानि मावगोन। मरिगावनिफ्राय खौरांगिरि गबिन बाग्लारिनि रिपर्ट, प्राइम 24 हेडलाइन्स।